खुलुमबाय लोगोफोर बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। दिनै 26 जानुवारि 2026 समबार बाराय। ज्योतिषनि बायदिब्ला दिनैनि सानाव अखाफोरनि शक्तिया मेष राशियाव गोग्लैगोन आरो मंगल ग्रहनि ब्रैथि दृष्टिया अखाफोराव नांगोन। बेखायनो अखाफोर आरो मंगल ग्रहनि बे गोरोबथिनि थाखाय मेष राशिफोरा धोन लाभ खालामनो हागोन। सरासनस्रायै ज्योतिषनि नुथायजों बेखौ धोन आरो सुख सान्थिनि प्रदान खालामग्रा होनना बुंनाय जायो। फै दानिया मिथिना लादोनि मोन 12 राशिफोरा दिनैनि सानाव बोरै बारलांगोन बेनि सोमोन्दै। गिबि राशि महरै मेष राशि। राशि बादियै दिनैनि सानाव मेष राशिफोरा थाबथानानै थानाय खामानिखौ आबुं महर होनो हागोन। गथ' गथायनि थाखाय एसे एनै जेंना नुजाथिनो हागौ। नोंथांमोना दिनैनि सानाव गावबा गावनि खुगाखौ हमथाना बाथ्रा बुंनाया गोनांथि। खावसे सानखौ बोराय बुरैफोरजों खुसियै सम हगारहरनो हागोन। फरायसाफोरा आनजादनि थाखाय गोब्राबै नाजाथाबनाया गोनांथि। बिफाफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोननो हागोन। जखम जानाय जाथायनिफ्राय सांग्रां जानाया मोजां। मेष राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा। वृषभ राशि। राशि बादियै वृषभ राशिफोरनि थाखाय दिनैनि साना मुलाम्फा खालामना होगोन। गथ' गथायजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरा जोबस्रांगोन। राजखान्थियारि जेंनाजों सोमोन्दो थानाय खामानिफोराव आबुं महर मोननो हागोन। समाजारि खामानिफ्राव सन्मान मोननो हागोन। नखराव बिफानि आबुं हेफाजाब मोनगोन। थासारिया गाहामैनो बारलांगोन। मोजां साननायफोरा गोसोआव फैगोन। वृषभ राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। मिथुन राशि। राशि बादियै मिथुन राशिफोरनि थाखाय दिनैनि साना गोरोबलायनायजों बारलांगोन। दिनैनि सानाव नोंथांमोना गावबा गावनि मुवा बेसादखौ जोथोनै लाखिनाया गोनांथि। बैसो जानाय सुबुंफोरजों बबेबा धोरोमारि खामानिफोराव बाहागो लानो हागौ। बेफार फालांगियाव मुलाम्फा मोननो हागोन। गथ' गथायनि गेजेरजों खुसि मोनखांगोन। मोजां मोनलायनायफोरनि गेजेराव सासेया सासेनो सम होलायनाया गोनांथि। मिथुन राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। कर्कट राशि। राशि बादियै कर्क राशिफोरनि थाखाय दिनैनि साना मोजाङैनो बारलांगोन। दिनै नोंथांमोना खामानि बिथिङाव मोजां खौरां मोननो हागौ। नोंथांमोना दिनैनि सानाव मोजां खामानि नागिरना लानो हागोन। खस्थ'नि मोजां फिथाइ मोननो हागोन। गथ' गथायनि बिथिङाव खुसि मोनखांगोन। कर्कट राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। सिंह राशि। राशि बादियै दिनै नोंथांमोननि थाखाय थासारिया गाब गोनां जानानै फैगोन। सुथुरफोरनि थाखाय सांग्रांथि थानाया मोजां। जुलि जानायफोरनि थाखाय मोजां बारलांगोन। मोजां मोनलायनायाव मोजां सान। बहानिफ्रायबा मोजां अनथोब मोननो हागौ। नखर संसाराव गोजोनै बारलांगोन। सिंह राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। कन्या राशि। राशि बादियै कन्या राशिफोरनि थाखाय दिनैनि साना गाब गोनां जानानै फैगोन। बेफार फालांगियाव लाब मोननो हागोन। नखराव मोजां खामानिफ्रा मावफुंजानो हागौ जेराव खरसाया बांगोन। नाथाय बेयाव नोंथांमोना मान सन्मान मोननो हागोन। बिमा बिफानि अनसायनाय मोननो हागोन। फरायसाफोरा सोलोंथाइ फारसे गोब्राबै नाजाथाबनाया गोनांथि। कन्या राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। तुला राशि। राशि बादियै तुला राशिफोरनि थाखाय दिनैनि साना मोजाङै बारलांगोन। गोदान सोमोन्दोआव मुलाम्फा मोनगोन। नखराव अनज्लायनाय बांगोन। लांलाय लाबोलाय बिथिङाव बेसेबा गोबावनिफ्राय नांनानै थानाय जेंनाया जोबस्रांगोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। तुला राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलाब। वृश्चिक राशि। राशि बादियै नोंथांमोना दिनै थासारियाव लाब खालामनो हागोन। सावस्रि बिथिङाव सांग्रां थानाया मोजां। नखराव सुखु गोजोनै सम हगार हरनो हागोन।
जायखिजाया खामानि बिथिङाव सुथुरफोरा हेंथा सोमजिखांहोनो हागौ। बे बिथिङाव नोंथांमोना जेबो दुखु खालामनांगौनि गोनांथि गैया। वृश्चिक राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों मेरुन। मकर राशि दिनैनि सानाव मकर राशिफोरा मुलाम्फा मोननो हागोन। नखरारि थासारियाव जौगासारनाय मोननो हागोन। जबजों सोमोन्दो थानाय खामानिफोराव मोजां। मकर राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला। धनु राशि बादियै धनु राशिफोरनि थाखाय दिनैनि साना मोजाङैनो बारलांगोन। थासारियाव मुलाम्फा मोननो हागोन। जायखिजाया खामानि बिथिङाव जौगासारनाय मोननो हागोन। बेफार फालांगियाव मुलाम्फा खालामनो हागोन। नोंथांमोना दिनैनि सानाव रावखौबो मेगन मेसेबना फोथायनाया मोजां नङा। समाजारि खामानियाव बाहागो लानो खाबु मोनगोन। धनु राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। कुम्भ राशि बादियै खामानि फारसे गोसो होना खामानि मावलांनाया गोनांथि। खस्थ'नि गेजेरजोंसो जौगानाय मोननो हागोन। बहाबा दावबायनो थांनो हागौ। सावस्रि फारसे मोजाङै बारलांगोन। मोजां मोनलायनायजों एना एनि सोमजिखांनो हागौ। गेदेमाफोरनि बोसोन लानाया गोनांथि। कुम्भ राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों अख्रां गाब। मीन राशि बादियै मीन राशिफोरनि थाखाय दिनैनि साना गोरोबलायनायजों बारलांगोन। मायबाफोर गोरोन्थि थिरांथाफोरा नुकसान लाबोना होफैनो हागौ। बे बिथिङाव नोंथांमोना सानै हयै थिरांथा लानाया गोनांथि। थासारियाव खरसा फारसे नोजोर होनाया मोजां। सावस्रि बिथिङाव सांग्रां जानाया गोनांथि। मीन राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। दिनैनि सानसेयारि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ जाय बिथांमोना जोबजासिम नायजोबलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना सोरबाफोर बर'नि रानि 2.0 चेनेलाव दिनैसो फैसनदोंब्ला बर'नि रानि 2.0 चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय। जाहाथे जेब्ला आं बेबादिनो भिडिअ आपल'ड खालामो अब्ला नोंथांमोना थाबै नटिफिकेसनखौ मोनहैनो हायो। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव।